बेनिखायनो बेखौ खालामनाङा होननानैसो बुंबाय थादों डिस्टार्ब खालामो जोंनि फरायनायाव जोंनि साननाय हनायाव बेयो जोंखौ डिस्टार्ब खालामनो हायो दा नोङो इसिबां आसा खालामनानै नोङो दङ बे सेंग्रा गुबुन सिख्लाजों एसे रायज्लायनाय नुब्ला नों फाग्लि जागोन फरायनो हानाय नङा मालाय गुबुनजोंसो रायज्लायो माला गुबुनखौसो लाबथिङो बेबायदि नों साननो हानाय नङा फरायनायनि बाथ्रा आरो सेंग्रायाबो बिदिनो जागोन बेवहाय बे बैसोआव गावनि सायाव फुल कनसेन्ट्रेसन होनानै गावनिखौ बानायनायाव नांथाबनायनि सम टाइमजों लोगोसे जेब्ला सम जागोन इसोरा राइट मानसि जगायगोन बेयाव इसोरनियाव जोङो उदां खालामनानै दं इसोर नोंनि इच्छाया सोर आं मिथिया नों जायखौ जगायो आं बेजोंनो गोजोनगोन नों आंनो सम जायोब्ला जायखौ होगोन आं बेजोंनो गोजोनगोन मानोना बेनो साबसिन जागोन इसोरनिया साबसिन जागोन ना जाया इसोरनि जे गिफ्ट बे गिफ्टआनो बयनिख्रुइबो साबसिन जागोन इसोरनि होनाय बे होनायानो बयनिख्रुइबो साबसिन जागोन जोंनि इसोरा मा नङानो जोङो माथाइनि दबालाबो ओरैना बुंदों जोंनि इसोरा मा नङा सिखाव बिब्ला मा होआनो अन्थाइ होआ ना बिबा मा होआनो ना बिबा मा होआ जिबौ होआ आरो मेथाइआवथ' ओरैसो खोनादों खांख्राइ खन'नो थांनायाव मा मोनबोदों बेलाय मा मेथाइ बे मा मेथाइ खोनासंबाय खोनासङाखै आंथ' बे ससियेल मिडियाफोरावसो माब्लाबा खोनायो मानि सोमोन्दै दे बे मेथाइआ खांख्राइ खन'नायनि नङा खांख्राइ खन'नायनि नङा हिनजावनिसो खोथा बुंदों बेयाव आं मा खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों जाबाय थादों बे सानसेखालि फरायमारबाय खोनासंमारबाय हिनजावनि सिखुरा मा सानना लाबोनायमोन मा नुजाफैखो बेखौसो बुंदों असान्ति जिबना जोंनि इसोरखौनो बिदि नङा होनना बुंदों बियो ना बिनायाव नाखौनो होयो सिथाव बिनायाव सिथावखौनो होयो ना बिनायाव मा होआ बियो अन्थाइ जिबौ बियो होआ बेनिखायनो इसोरनियाव जों जेब्ला बियो जों इसोरखौ खुला खालामनांगौ नोंहानि थाखायब्ला इसोरा आरो होनो हाला नोंनो दे नेक्स्ट इसोरनि मुर्ति बानायना खुलुमनाया थाब जायोना जाया इसोरा बुंदों आंनिबो बनायनाङा बे न'खराव थानाय पृथ्वीयाव थानाय जेनिबो महर मुस्रि बनायनानै दा खुलुमनानैसो बुंदों बेवहाय आंनि न'आव थांबानोसो आसरित मोनगोन जिसुनि पिक्सार गैया आंनि न'आव बे जिसुनि पिक्सार ना नोंसोरनि न'आव जे जिसुनि पिक्सार दिनो बे जिसुनि ना जिसुनि नङा बे हलिउडनि फिल्म एक्टर्सफोरनिसो पिक्सार बियो नंगौना नङा बे क्रुसाव दोबथाबनाय आलायनाय नुदोंना नोंसोरो दा पेसन अफ क्राइस्ट बिनि एक्टरासो दा पेसन अफ क्राइस्टनि एक्टरासो हलिउडनि सासे फिल्म एक्टरसो बेखौनो जोंहा जिसुनि होननानै साननानै आलायनानै दोनदों आंनि इसोरा बुंदों आंनिबो दा बनाय बे पृथ्वीयाव थानाय बहाबा थानाय महर बनायनानै नोंसोर दा खुलुम गड इज स्पिरिट इसोरा मासोनो आत्मा आरो बेखौ खुलुमग्राफोरा आत्माजों आरो नंगौजों खुलुमनांगौ होननानै बुंदों आंनि न'आव थांबानोसो जिसुनि मोनसे पिक्सार नुनाय नङा कारण जिसुनि पिक्सार गैया बै समाव जिसुआ थानाय समाव केमेरा गैयामोन 5,000 मानसिखौ जाहोनायखौ खेबना लानाय भिडिअ खालामना लानाय लेंग्राखौ सोखानायखौ भिडिअ खालामना लानाय केमेरा गैयामोन जों मिथिया एक्जेक्टलि जिसुआ माबायदि नुयोमोन जों बेखौ मिथिया दे नेक्स्ट बाइबेलाव बुंदों द्राक्षाजों दाफे नाथाय बै समाव हाबायाव द्राक्षाखौ जिसुआ आर'ज खालामनानै मानो बाहायदोंमोन जोंनि दिनैनि जे द्राक्षा ना जे वाइन एलकहल बियो बै एलकहलनि आलादा जोंनिया गोबां केमिकेल्सजों बुंनाय आरो बियो बे पिउरलि बियो फ्रुट्सनिफ्राय बनायनाय आरो जिसुनियाथ' फ्रुट्सबो गैया केमिकेल्सबो गैया मास मोननै जिसु बनायनाया दैल' अब्ला बियो देहानि थाखाय खहा गोनां बेबायदि नङामोन आरो दैल'सोमोन बियो दैखरनिफ्राय दै खांबायना बेखौनो बियो बानायना होबाय जोंनिया दिनै जौ बनायनो मा बेबहार खालामो इउरियाबो सिन्थाय होयो माथो फेसेवनो थाखाय अब्ला बे इउरिया मैगङाव होनायखौ जानानैनो जोंहा मा जादों आरो थोंजोङै बेखौ लोंग्रा बुस्थुआव होनायखौ ओंखायनो कम्पेयार खालामनो नाजानाङा आरो जिसुआ बनायनाय बैखौ मोनलोंदोंबा लोंबानो जाबाय आंहा बाथा गैया आरो खिन्थु ओइ न' गामियाव बनायनाय बेबायदि इउरिया गोनां देहानि थाखाय खहा गोनां लिभार नस्थ' खालामनो हाग्रा बुगा होनो हाग्रा किडनि नस्थ' खालामनो हाग्रा बेखौ लोंनानै आरो जिसुनि बनायनायजों कम्पेयार खालामनोब्ला थादोंबाथ' आरो नोंखौ मा बुंगोन जाम्बासो बुङो जिसुनाथ' दैल'सोमोन अनलि वाटार बेखौनो बियो बानायनानै होदों बिसोरनिया मेनलि फ्रुट्सनिफ्रायमोन फिथाइनिफ्राय आरो दाबो फ्रान्सफोरावहाय अबस्से प्रिजार्भेटिभ माखासे केमिकेल्सफोर थायो बिस्राबो आरो
फ्रान्सफोरावहाय बे माबानिफ्रायनो ग्रेप्सनिफ्राय बेफोरखौ बानायनाय जायो आरो फ्रुट्सनिफ्राय दा जोंनियाव एभाइलेबल जि बुस्थुफोर बियो देहानि थाखाय गोबां खहा गोनां बेनिखाय बेखौ कम्पेयार खालामनानै जास्टिफाइ खालामनानै लोंनो मोनो होननानै साननाङा आरो दे बिसि बिसाय गथ' थाखानाय हौवाजों सासे आरो सिख्लाया खारसननानै हाबा जायो बियो गिर्जा आफादाव थाना सोलायनो मोना मोना हौवा थाखानायजों हाबा मोननायानोथ' मोननो नाङा फार्स्टआव बे गिर्जा सलायनायनि खुराङाथ' बादानो होआ हाबा मा होनगोन फैलाय हौवा गोनांखाजोंहाय हिनजाव गोनांखाजोंहाय आंहा बेनो प्रश्न आरो बेनो जाया बाइबेलाव सोरबा हौवा गोनांखानो बिया होबावदों गिर्जाया बिया होबावदोंब्ला आंहा अबजेक्सन दङ हिनजाव थाखानायनो हिनजाव होबावदोंब्ला आंहा अबजेक्सन दङ मोननो नाङा फार्स्टआवनो गथ'खौ बियायानो मोननो नाङा उनावथ' आहनाव गाखोनानै आरो गिर्जा सलायनायनि खुरां बेथ' आलादासो बाथ्रा फार्स्टआवनो बिसोर बियाखौनो मोना जों होआ बिया हिनजाव दंखायो खारबाय हिनजाव लाना फैदों दोङो ओरैनो दोङो दायो बिया मोनाखै हिनजाव दोङो जे गोथाङै दोङो बै गोथाङै थानाय समसिम बिया मोना बेखौसो जों बेखौसो फोथायो बाइबेलाव बुंनायखौसो जायोब्ला सानैजों जाफैदों आरो गारलायबायबा गारलायनायनि थाखाय बेलेग हौवा बेलेग हिनजावनि खुरां फैया बाइबेला स्पस्ट दे नेक्स्ट मानसि